सरकारनिफ्राय गनायथि मोननाय नायल' जाल' मोनसेल' बरायथिनाय गेलेनाय अदालगुरियाव जानो थांगासिनो दङ। सिजौ फाउन्डेसन आरो सेरेगा फाउन्डेसनजों 28 आगस्ट 2024 आव बेखेवजानाय खाफाल आनजाद नायनाय गेलेनाया 22 जानुवारि 2025 आव जानो थांगासिनो गेजेराव सानथामल' थासै। जेसेनो गेलेनायनि अक्ट'आ खाथिनिफ्राय खाथि सफैदों एसेनो टिकेट लाग्राफोरनि होंगो दोंगोआ बारा जादों। गंनै फाउन्डेसननि फरायसालि लुफुंनाय आरो अदालगुरिनि रायजो राजाफोरनि थाखाय गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स आरो गंसे सर्गरथ बायदि बिथिंखौ नोजोर बोनानै बे गेलेनायखौ खालामनाय जादों। मागो दमासिनि रंजानाय बाजानाय लोगोसे 2025 मायथाइनि बोसोर गोदाननि मुङाव गावनि खाफालखौ आनजाद नायनानै नोंथाङाबो टिकेटखौ लानानै मदद खालामदो। टिकेटखौ लानो थाखाय 8822 88128 78802 एबा 88128 78802 एबा 6003020927 नम्बराव थाबैनो कल खालामदो। सालायजानाय फरायसालि सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेसननि फरायसालि आलारि एकाडेमि। नाथाय फरायसालिनि बाथ्राया दाबो दुखुगोनां थासारियाव दं, जायनि थाखाय फरायसालि मावख'गिरिफोरजों लोगोसे सोलोंसाफोराबो गोबां जेंना मोनगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै मोननैबो फसंथाननि सोद्रोमाफोरखौ लाफाना मोनसे लाकी ड्र कमिटि दानानै मोनसे लाकी ड्र एबा लटारि खेला खुंफुंनो आखायाव लादों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थियेटार टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।